Okay, good morning बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो लाइभखौ नोंथांमोना जइन खालामगोन। एसे अखा हादों साउन्डआ सम सम अखा हानाय खोनानो हागौ जेबो नङा लाइभआव नोंथांमोना थाबानो जाबाय जायफ्रा फ्रि दङ। नेटआबो एसे प्रब्लेम होगोन नामा बेनो जाबाय खालाम लाइभ दङ स' खालामनो दाबाव आं कमेन्ट्सखौ नायगोन नोंथांमोननिखौ आरो रिप्लाइखौ खालामगोन लाइभनि गेजेरजोंहाय दा 50 प्लास जइन खालामबाय 1 मिनिट जाथ'वाखै दा सोर फार्स्ट कमेन्ट्स खालामो आं मेनसन खालामो नामखौहाय दा रिजाल्ट डेट फैथारगौ बारा गोबाव गैला बेनो जाबाय आसाम बिधान सभा इलेक्सन बिनि उनावहाय स्टुडेन्ट्सनि थाखाय दङमोन नायदोंमोन 97,000 भिउस जादोंमोन लाइभआवहाय स' फार्स्ट कमेन्ट फैबाय जों नायनोसै बेनो जाबाय এবি मा होनदों HS आव 59ल' मोनबाय आदसा सेकेन्ड डिभिजन मोनबाय डेट मिन्स मा जेबो नङा नेक्स्टआव डिग्रियाव मोजां खालाम फार्स्ट थांबा मोजां बाट माथो खालामो नङा होमबा एसे 1% थाखाय थालांबाय ना राजु हाय आदा मा खबर आं मोजाङै दङ फंबाय एन्ड प्रजित बर' मोनदों हेल' फंबाय निकरा बाहायो आं मोजां दङ ब्रादार मोजां दङ एन्ड बिलिफां बर' आदा नेट प्रब्लेम नोंना आंना नेटआ प्रब्लेम मानोना अखा हाबाय थादोंना अखा हानायखाय एसे प्रब्लेम जादों जानांगौ अब्लाबो आङो खालामनो दायो मारै खोनादों गेमिं ग्रेट जब थेंक इउ ब्रादार एन्ड गुड मर्निं आदा थार्डसो आंना आदसा जेबो नङा थार्ड थांबाबो मोजां डिग्रिखौ मोजां लाबानो जाबाय डिग्रियासो मेन डिग्रिखौ मोजां फरायदो एन्ड थार्ड सेकेन्ड फार्स्टजों खोथायाखै APSC एग्जाम लिरनोबा थार्ड डिभिसनाबो APSC UPSC मेरला साख्रि मोननाय दङ स' बेखायनो थार्ड थांदों होननानै नार्भास दाजा जिखुनु जाया APSC UPSC आव ट्राइ खालाम जेनेरेल डिग्रियावहाय दाथ' 4 इयार्स जाबाय नङा होमबा सिगां जोंनि टाइमाव 3 इयार्समोन नेट प्रब्लेम आंना एसे नेट प्रब्लेम जादों अके नेट प्रब्लेम नामा दा खोथाया जाहैबाय जोंहा दा एक्सुवेलि आं कमेन्ट्सखौ नायबावनो रमोन एसे रिजाल्टनि बागै एसे स्रा फोरमायदो आदा आदसा रिजाल्टनि बागै ना साख्रिनि रिजाल्टखौ ना HS नि रिजाल्टखौ एन्ड बरगयारि हेल' ब्र हेल' एन्ड नेक्स्ट कमल हेल' एन्ड महाबिर दैमारि हाय आदाल्ला फ्रम सनितपुर डिस्ट्रिक्ट थेंक इउ बेलस्रि आदसा आसाम सेकेन्ड आंना 47 आदसा बिलिफां सेकेन्ड ना आदसा नोजोर ब्लक्स BTC सरकारा मानो जब होनो हाया बेनि बागै जों सावरायगोन इभिनिंआव लाइभ फैगोन BTC नि सायाव भारतआ बुंदों HS रिजाल्ट 70% आदसा 80% लायोबा स्कुटि स्कटार्स मोनगौमोन दा आसाम स्टेटआव प्रागियान होननाय बावहाय नोङो HS आव 80% लायोबा बथ साइड हिन्जावफोर हौवाफोर दाना नांथारगौ 80% सिगां हिन्जावफ्रा 60%मोन हौवाफ्रा 75% नांगौमोन स्कुटि मोननो दा मोननैबो माने बथ साइड मेल फिमेल 80% थाबासो स्कुटिखौ मोनगोन आरो अके स' बेखौ आं क्लियार खालामबाय एन्ड नेक्स्टनि थाखाय अल द बेस्ट डिग्रियाव जा एडमिसन लायो दाना जों सावरायनोसै BTC आव सोरनि बांसिन देरहागोन बेनो जाबाय 4 मे बरायगोन दा सोरनि सरकार जादोंखौ नोंथांमोना कमेन्ट दा जिनोखि लाइभआव दङ दा जोङो पलिटिकेलाव फैबाय दहाय जों फार्स्टआव रिजाल्टनि बागै सावरायबाय HS नि बागै दा जों एसे एनालाइज खालामसै लाइभनि बेनो जाबाय सोरनि सरकार फैगोन बादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव बिलिफां बुंदों UPPL 8-9-10 कियार UPPL आ मोनगोन नामा नट पसिबोल 8-9-10 कियाराव बे मोनसेखौ लादों 11 मोननांगौआ पसिबोल नङा सन्जय ब्रह्म ब्रादार 4 मे खालि रिजाल्ट लाइभ फै येस 100% लाइभ फैगोन प्रजेक्ट बर'आ बुंदों इन्डिया बांसिन मोनगोन % चान्स दङ 100नि गेजेराव
इन्डि हिसाबै आरो बेनिफ्राय भारत मा होनदों इउ पि पि एल सरकार कमिसन बावहाय एक्सुवेलि इउ पि पि एल सरकार बि पि एफ सरकार फैया बे जाहैबाय माने एम एल ए इलेक्सना बि पि बाबो सरकार दानो हाया हारसिं खोथाया जाहैबाय आं क्लियार खालामना जायफ्रानोखि एसे कनफिउसाव दङ नैबे इलेक्सना जोंनि बि टि सि नङा दे बे इलेक्सना आसाम बिधान सभा इलेक्सन आसामनि एसेम्ब्लि इलेक्सनसो जेराव जोंनि टटेल सिटआ अल आसाम डिस्ट्रिक्टआव टटेल लानानै 126टा सिट दङ सोरबा सासे पार्टिया 64टा जों सरकार दानो हायो दा मैखोम होनोबा पार्टिया जाहैबाय नेसनेल पार्टि दङ जोंनि आसाम स्टेटआव बेनो जाबाय बि जे पि आरो कंग्रेस दा बि जे पि आबो कंग्रेसआबो मैखोम माने नेसनेल पार्टिबाबो हारसिं सरकार दानो हाया दानि कन्डिसनाव बेखायनो एलायन्सआव सरकार दादोंमोन जेरै दा जोंनि आसाम स्टेटआव बि जे पि ए जि पि इउ पि पि लानानै थांनाय बाराव सरकारखौ दादोंमोन आरो एलायन्सआव जायखौ जों मिथिगौ एन डि ए अके माने नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्स ओरै फारसेथिं कंग्रेसआबो हारसिं सरकार दानो हाया बेखायनो कंग्रेसनाबो लोगो दङ बेनो जाबाय ए जि पि आसाम जातीय परिषद ए जि पि आ अखम गण परिषद मोनसे दङ दे बे बि जे पि जों दङ खिन्थु ए जि पि आ जाहैबाय आसाम जातीय परिषद बेनिफ्राय कंग्रेस दङ आरो इउ डि एफआबो कंग्रेसजों थानो हागौ दा जुदि इउ पि पि एल आरो लोगोसे बि पि एफआ जाहैबाय जोंनि काउन्सिलनि आन्दाराव दङ नालाय पार्टिया मोनसे रिजनेल पार्टि टटेल सिटआ जोंनि बि टि सि दङ 15टा सिट दङ बे 15टा सिटआव इउ पि पि एल आ हारसिं देरहाबाबो बि पि एफ हारसिं देरहाबाबो माने मेक्सिमाम सिट लाबाबो हारसिं सरकार दानाय आं बेखौ क्लियार खालामबाय जायफ्राखि पलिटिक्सआव गोदान आरो दा खोथाया जाहैबाय 4 मे खालि रिजाल्टआ फैगोन आरो जायनो मेक्सिमाम सिट मोनगोन मेजरिटि सिट मोनगोन एलायन्सआ सरकार दागोन खिन्थु हारसिं सरकार दानाया कनफार्म नङा आरो दानिया जों आसामखौ दोन्थ'नानै जोंनि बि टि सि आव आं खोन्थादोंना जायफ्रानोखि स्टुडेन्टस बारा बुजिया पलिटिक्सआव बारा मिथिगौ अब्लाबो जोंनि बि टि सि आव टटेल 15टा सिट दङ अके स' 15टा सोर बांसिन देरहागोन बेखौ जों नायनांगोन दा 15टा सिटनि गेजेराव बि पि एफआ दा जोंनियावहाय बि टि सि आव सरकार सालायगासिनो दङ एन डि ए हिसाबै माने बि जे पिजों बि पि एफजों लोगो जानानै सरकार सालायगासिनो दङ दा बेखायनो पावारफुल होनोबा रुलिं गभर्नमेन्टआ पावारफुलसिन जासिन नालाय अपजिसननिफ्राय दा बेखौ नायोब्ला जिनोखि रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बिसोरो बांसिन देरहानाय चान्सआ थायो स' बेखौ नायोब्ला दा पि एफ आरो बि जे पि जमायै एन डि ए ओमफ्राय बि पि एफ पार्टिनिफ्राय 15टानि गेजेराव होदों केन्डिडेटखौहाय 11 जन होदों एन्ड बि जे पि आ साब्रै गेलेदों टटेल 15टा बेराफारसेथिं दङ इउ पि पि एल आ जाहैबाय अपोजिसन पार्टि बिसोरो गेलेदों टटेल 15टायाव 15टा गेलेदों रावजोंबो एलायन्सआव गेलेयाखै दा सोर बांसिन मोनगोन बेखौ 4 मे खालि मोनथिसिगोन आरो खिन्थु रावबो पार्टिया हारसिं 10टा मोनगोनाबो इजि नङा आंनि एनालाइसआवहाय 10टा मोनगोना इजि नङा बि पि एफआबो 10टा मोननाय नङा बि पि एल आबो 10टा मोननाय नङा बि जे पि आबो मोननाय नङा आरो थ' बेखौ जों सावरायबाय कमेन्ट्सखौ नायग्रोबावनोसै प्रजित बर' बुंदों इन्डिया बांसिन मोन अनिता मसारि बुंदों इउ पि पि एल उइनार बेनिफ्राय टेक्न' असमा बुंदों बि ए पास एम एल ए सनजया बुंदों बि पि एफ 9 एनालाइसिस आदसा देनसुब्राम बुंदों इउ पि पि एल 10 एबभ अनिता बुंदों इउ पि पि 8 सिट हाय ब्र' नेक्स्ट इयार एच एस आव 33 मोननांसिगोन बे रिउमार्स जागोन बे नंथ'आ अफिसियेलि सासे बुंदों मर्समान मा जाखो नामा आंनिब्ला आसामावहाय बि टि सि आवबो गभर्नमेन्ट दंखायो इन्डिया बांसिन मोनगोन चान्सेसा बारा दं इन्डिया हिसाबै रुलिं गभर्नमेन्टखौ लायोबा आरो ना देन बेनिफ्राय एक्सुवेलि बि जे पि आ जोंनियाव बि टि सि आव खम मिनिमाम मोनब्रैनि गेजेराव मिनिमाम सिट देरहागोन आरो ना मोनसेसो थांनांगौ बहाबा बि जे पि हिसाबै मोनसेसो थांनांगौ जोंनाव बि टि सि आव बि जे पि खौ बारा मोजां मोनलाथ' स' बेखायनो नांगौ जोंनि
अरुप कुमार देयाथ' थांनाय नङा बिजनियाव बिजनिनि सोरबा दङबा कमेन्ट्स खालामसाय बिपि नोंथांमोना कमेन्ट्स खालामसाय जे अरुप कुमार देया बिजनियाव थांगोन नामा बरगयारि बुंदों इउपिपिएल 6 बिपिएफ 4 देन बिनिफ्राय बिलिफाङा बुंदों इउपिपिएल 10+ मोननांगौ इजि नङा ब्रादार कन्ट्रेक्सुवेल जब भेकेन्सि दंबा भिडिअ हर नोजोर ब्लग येस दङ दायो बि बरुवा केन्सार सेन्टाराव ओंखारदों खिन्थु एक्सपिरियेन्स नांगोन 2 इयार्स मिनिमाम एन्ड 3 इयार्स 5 इयार्स बाट बैसोआ खम होदों बेखौ आं खोन्थागोन एपिएससि अनलाइन माला लास्ट डेट एपिएससि अनलाइन लास्ट डेटआ बेसेबांबा तारिखमोन 13 तारिख एप्रिलनिफ्राय एप्लाइ जाबाय पस्टआ 78टा अनेकटा खम दङ अब्लाबो एक्सपिरियेन्स लानो ट्राइ खालामजायो एपिएससि एन्ड नेक्स्ट कमेन्ट फैदों इउपिपिएल 8 बा 9+ एमएलए सिट मोनगोन आदसा माने गाव गावनि एनालाइजार नङा होमबा देन नेक्स्ट कमेन्ट फैदों एन्ड नेक्स्ट कमेन्ट फैदों थ' नेटआ एसे प्रब्लेम जासिगोन आंनिया नाम्बार इउपिपिएलनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं उदालगुरियाव इउपिपिएलनिफ्राय सानै आदसा इउपिपिएलनिफ्राय उदालगुरियाव सानै नामा देन बिपिएफनिफ्राय साबैसे मासबाट एलसि आंनि एनालिसाव ना आंनि एनालिसाव आंनि पइन्टआव आंनि रिपर्टआव सर्सआवहाय मासबाटनिफ्राय 100% बिपिएफ उइनार मासबाट एलएसि आवहाय 100% बिपिएफ उइनार जागोन आंनि सर्सआव एनालाइसाव आरो एक्जिस्टिं जेनोखि एमएलए दंखायोमोन थ' बिथाङा थांनाय हायो बादि कन्डिसनखौ दा नुहुरदों देन उदालगुरि मेन जोंनि उदालगुरि समिस्टियावहाय नेटआ प्रब्लेम जासिगोन स' क'क्राझाराव सोर सोर दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालामसाय नेटआ एसे प्रब्लेम जाबाय थादों आंनिया माने एक्सुवेलि अखा हादोंना बेरगाव सोर थांगोन उइनार इउपिपिएल ना बिपिएफ थ' कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना तामुलपुराव प्रमद सारआ देरहाखागोन जयन्त रामसियारि बुंदों 99% चान्सआ दङ लकेल हिसाबै प्रमद बर' बिथाङा देन आंनो नांगौ दा क'क्राझारनिखौसो नांगौ क'क्राझाराव जायफ्रा दङ स' नोंथांमोना जाय क'क्राझार एलएसि दङ लरेन्स भार्सेस सेउलि सोर देरहागोन कमेन्ट्सखौ खालामसाय नोंथांमोना थ' सानैबो गोबां फेमास माने गोबां बादायलायनाय जादों बेवहाय मिथिदों थ' फैगौ 4 तारिखआव नोंथांमोना रिजाल्ट पर्टेलाव फैनानै बाव नायनो हागोन बावनो गासैबो रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन जेब्लानोखि 4 तारिख मे जायो गासैबो रोखा फैसिगोन बेनिफ्राय जों लास्टलि जोङो आसाम स्टेटनिखौ जों नायोबा आसाम स्टेटनिखौ जों नायोब्ला आपार आसाम साइडआवहाय स' आपार आसाम साइडआवहाय अपोजिसन पार्टि कंग्रेस बेनिफ्राय जातीय परिषद रायजो दल गोबांथार स्ट्रं जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ थ' बेखायनो बिजेपिया आपार आसाम साइडआवहाय खम माने सिट देरहाबोगोन नाथाय जोंनि सेन्ट्रेल आरो लवार आसामावहाय बिजेपिया बांसिन देरहानाय चान्सआ दङ थ' बेखौ नायोब्ला सरकारा सोरनि जागोन कमेन्ट्स खालामदों माबा सरकारा एनडिए सरकार जागोन ना कंग्रेस सरकार जागोन कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना थाबैनो कमेन्ट्स खालामदो जों लाइभखौ दोनसै नेक्स्टआव जों रायज्लायबावगोन इभिनिंआव 100 फैगोन सासे बुंदों क'क्राझार बुंनो हाया सानैबो मोजां आदसा क'क्राझाराव गोबां सानैबो मोजां नङा होमबा बेबायदि कमेन्ट्स फैदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट युबराज मा होनदों इउपिपिएल 14 इम्पसिबल 14 सिट इउपिपिएलआ माब्लाबाबो मोना
देन इनिफ्राय 46 नं उदालगुरियाव दिपेन बर' 100% विनार होनना बुंदों समायना दैमारिया। देन नेक्स्ट फैदों क'क्राझारनिखौ बुंनो हालालै सानैबो डेन्जार जादों आदसा अरगें नार्जारि बुंदों। स' क'क्राझारना सानैबो डेन्जार जादों ना अके रिपर्टखौ लाबाय। थ' गोबां माने बादायलायनाय जादों क'क्राझारावबो। देन बसुमतारी गणेश UPPL सरखार जागोन। UPPL सरखार जाया खारन बे जाबाय MLA इलेक्सनसो बे BTC इलेक्सन नङाना बेखायनो बियो मोनसे मिस्टेक। UPPL सरखार जाया बेवहाय BPF सरखारबो जाया जाना जाबाय एलायन्सआव थागोन आरो जिखुनु जाया। माबादि नायगोन 4 मेआव रिजाल्टखौ नोंथांमोना लाइभ मोनगोन। स' लाइभ सोर बबे LAC आव बबे सेमिस्टार देरहादों नोंथांमोन जोङो फुंनि 8टानिफ्रायनो लाइभ फैनो नाजागोन हानायसेबां थाब लाइभ होनो नाजागोन जायखिजाया। दा जियानो जा लाइभआव जायनोखि जइन जाबाय थेंक इउ स' माच आरो आसामावहाय जायखि जाया लास्टलि आं बेखौल' बुंलांसै लाइभखौहाय जेखि जाया सरकार फैया मानो बेवहाय थाबैनो साख्रि ओंखारगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ अके। स' ग्रेड 3 4आ जायखिजाया ओंखारगोन आरो जायखिजाया ओंखारगोन ओंखायनो टेनसन लानांला। एन्ड नेक्स्टआव जों BTCनि सायाव जों सावरायगोन। स' BTCनि सायाव ग्रेड 3 ग्रेड 4खौ गोबांथार कमेन्ट्स खालामदोंना दा मोनायाव आं लाइभ फैगोन। स' नोंथांमोना बयबो जइन जाबानो जाबाय। थ' क'क्राझाराव बुंदों बेन्जामिन नार्जारि बुंदों लरेन्स देरहागोन बुंदों खगेना बुंदों सेवलि देरहागोन होनना बुंदों। स' सानैबो माने गोरों केन्डिडेट होनांसिगोन फरायनायनि बेलायाव सानैबो खिन्थु एक्सपिरियेन्सआ आलदा सासे जाबाय बिजनेसावहाय सासे जाबाय पलिटिक्सआव आरो। स' बिनि गेजेरावहाय नायोब्ला सोर थांगोन लरेन्स सार आरो सेवलि मेदामजों बेखौ 4 मे खालिसो मोनथिसिगोन आरो। थ' बेनो आरो NDA गभर्नमेन्ट जानाय चान्सआ आंनिफ्रायबो बेनो जे माने आसाम हिसाबै आं BTCखौ बुङाखै आसाम हिसाबै NDA गभर्नमेन्ट जागोना 65% आं लाथ'दों आरो 100% लायाखै। आंनि मथेब्ला आसामावहाय गभर्नमेन्ट जागोना NDA खौहाय आङो 65% लादों आरो बेनिफ्राय आंनि जिनोखि मोननाय नुनायाव BPFआनो जा UPPL जा थ' बिसोरो NDA जोंनो थानाया 99%। BTCनिफ्राय UPPL दङ बेनिफ्राय BPF दङना बिसोर मोननैबो माने सरकारावहाय हेफाजाब होगोना BJP खौनो होगोनखौ आङो माने। थ' बेनो दोनसै नेक्स्ट लेभेलाव लाइभ फैबावगोन। स' नेक्स्टआव लाइभ एग्जिट पल खालामबावगोन। थेंक इउ स' माच।